Ministry, tudo. Tudo. Apa tudo? Bunuh! Pistol bunuh! Ministry! Dajathwng! Udah. Hai! Lakukan! Ontaliman! Nasi kasih uti! Hei mabor! Hei! Usah. 언제로 펑버시 마트? 능력하고 저 버틀라서매. 능 답에는 노탕. 마누노 타벨 당근한 거 달라 돼. 당난건 능나우 미니스리아라 우제 마트이네죠. 루지가 신동. 미니스리아라 수데마 호스피탈로? 더이네정 주지가 신동. 나타에 마늘 달라 돼. 미신이 그런지야 마. 미신이 그런 진타가 있는 자버 진가시나. 서감산이 안다르그라운드니 만시 보라. 뭉 달라 돼. 마늘 답다그. 뭉니 봉발. 서감살. 능니 서감 나오나 디나이. 앙니 컬럼니 그하. 아티아르니 그허심 슬라이바이. 아라 능니 서감 나오나 디나이. 능니 아르 앙니 게제로 타나이. 가서이 러그니 서문드하느. 톱스러 졸랑바이 서감살. 능코 왕 나가라 서감살. I will kill you. 그렇다 봉발. 넌 뭐바우 당나기든. 앙 호스피탈 심 당니야 돼. 나 봉발. 넌 배바디 편안해. 호스피탈로 다탕. 당 농로 당나네. 이세 랑 펄부터 못당. 랑? 랑. Maya? Mainati? Buat ang katay? Raubo gya. Mainatia Maya ko lanane buha ba ito. Mainati ni sayo ang aisebo putay na gya. 아파. नों जाय खामानिखौ मावनो हायाखैमोन आफा आं बै खामानिखौ मावफुंबाय आफा अनजालि प्रफेसरखौ आङो नोंनि नोंहामजो महरै लाबोबाय आफा बबाव थांनो आफा थाबैनो फै आफा थाबैनो फै नोंहामजोखौ बोर सारस्रिनो थाबैनो फै आफा उदां आंहाथ' राङानो गैखाया आरो दिनै एसेबां बुरजा रां खरसा खालामो मिनिस्ट्रि बिनानावनि जिउआ मोजां जानायनि लामायाव नङा फारसेथिं मिनिस्ट्रिनि जिउआ गोमोरलाङोब्ला सुदेमा फाग्ला जालांगोन उदां आं सान्थौनि लैथोआवनो गोग्लैना दं उदां नाथाय आं एसेबां गुवार लैथोआव माबोरै सानस्रिनानै बारगोन उदां हानाय नङा आंबो गबनानै थैलांगोन उदां अनजालु नों दुखु दा खालाम अनजालु आं दं नोंसोरनि साननाय हनायफ्रा फेलें दाजाथों अनजालु सोगोमसार नों बारग'आ नैबे उदां ब्रह्मनिफ्राय बारग'आ उदां नोंखौ आं खावलायदों नों सोगोमसार आरो आंनि गेजेराव जेब्लाबो दाहाब मानो अनजालु बिदिब्ला नों आयेनखौ गावनि आखायाव दिखांना लानो नागिरदों अनजालु उदां नोंथांमोननि आयेननि खारथाया बांद्राय लासै जानायनि थाखाय आं नोंथांमोननि आयेननिख्रुइ रासिन खारनो सानदों रथ' अनजालु आं नोंखौ खावलायदों उदां अन्नानै नों खेबसे बिनानाव मिनिस्ट्रिखौ हस्पिटालसिम थांनानै खौरां लानानै फै सोगोमसार अनजालु मिनिस्ट्रि
मा जाखो मिनिस्रि? नोंथाङा सोर जाखो? आं उदां ब्रह्म। नोंनि नोंदा अनजालुनि लोगो इन्सपेक्टर उदां ब्रह्म। उदां आदा, गोबां दुखुनि गेजेराव दिनै आं नोंखौ नुनानै जोबोर गोजोननाय गाबसै मोनदों मिनिस्रि। आदा। नाथाय आंनि अनजालु आदाया बोरो? नोंनि नोंदाल' नङा, नों गासैखौबो लोगो मोनगोन। नोंसोरखौ गासैखौबो रिलिज होनाय जाबाय। आं नोंसोरखौ लांनोसो फैदों। फैदो सुदेम, फैदो। हेल' मानला आदै मा खौरां? खौराङाथ' मोजां नङालै सोगोमसार आदै। हिन्दी फिल्मफोराव जेरैहाय फेलेनफोरा सिगाङाव एसे राफोद जाग्रोयो, देरहाग्रोयो, उनाव लास्टआव एक्टरफोरजों होख्रायजायो। जोंनाबो घटनाया बिदिसो जाबायलै आदै। माने पुलिसफोरा आंखौ गावसोरनि बेंखनाव लाखिना दोनबायलै आदै। जोंनि सुरां कारबार मार्क्सखौ गासिखौबो मिथिजोब्बाय आदै। मा? दोन बिदिब्ला आं थांगासिनो दं। नों दान्दिसे बहायनो थाथ'। थाब फै आदै, थाब फै, गैथारला जिबना। बहा थांनो ओंखारदों? अनजालि, आं एसे रेसिमे हटेलसिम थांना फैनि। आरो खोनासं, दिनै जोंनि न'खराव आलासि सानै फैगोन आरो बे आलासि सानैखौ नों आलासि महरै सिबिनो नांगोन, अके? आरो हायोब्ला नों हरसेखौ बिसोर सानैजोंनो। सोगोमसार, नों बेफोरखौ मा बुंदों? बै खामानियाव आं नोंनि अनगायै नोंनि लोगो रावखौबो सिनाया। हानांगोन अनजालि, नों हाथारनो नांगोन। मानोना बिसोर सानैनि 2 लाख राङा अलरेडि आंनि एकाउन्टआव आप टु डेट जानानै दं। सोगोमसार, बेफोरबायदि समाज बेरेखायै रां आर्जिनो जोंनो एथ'बां रांनि गोनांथि जायाखै। मानोना नों सासे कन्ट्रेक्टर आरो आं सासे प्रफेसारखा। जों सानैजों जाखिनि रां मोनो बेनो जोंनि थाखाय थोजासे। नङा अनजालि, बेनिख्रुइबो आंनो रासिन रां नांगौ। मानोना बे मुलुगखौनो गावनि खालामना लानो थाखाय आंनो नांगौनिख्रुइबो रासिन रां नांगौ, अके? खोनासं अनजालि, नोंसोरबायदि दिनै बर' आइजोफोरा गावबा गावनि हौवाखौ आन्दोआव दोनखुमानानै मानो हरसेनि गेजेरावनो लाख लाख रां खामायो? मानि थाखाय? रांनि थाखाय आं आंनि गोथारथिखौ मैला खालामना लानो हानाय नङा सोगोमसार। मा? अनजालि, नों गोबां बुंबाय। नों हाथारनांगोन। मानोना नोंखौ अनजालिनि सेराव नों गावनि गोथारथिखौ दिन्थिनानै दिनैनो आंनि सेराव साबित्रिनि आखु दिन्थिदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि अनजालि, आं जेब्लाबो सत्यबान जानो हाया। गोसोआव लाखि। सोगोमसार! अनजालु, नों फैदों मोजाङानो जादों। थारैनो नोंनि जिउआ गोलाव जाथों। मानोना जों दासो एसे आगोलाव अनजालि आरो आं रायखांगासिनो दङमोन। फै दानिया फैदो, सिङाव जिरायफैदो। आं नोंनि न'आव जिरायनो थाखाय फैयाखै सोगोमसार। दावहायाव जेननाय दावहारु महरैसो आं नोंखौ फिन गिथार लानो थाखायसो फैदों। नों आंखौ फिन खिथेर लानो फैदों? नैबे सोगोमसार सेनारिखौ नों फिन खिथेर लानो फैदों? सोगोमसार! नोंनि सोगोमनायावनो दिनै आंनि खोलोमा हाथियारसिम सोलायबाय। You get ready to die! रेडि जा, बे थैनायनि थाखाय रेडि जा। अनजालु, आंनि फिसायखौ जेबो दा खालाम। बेखौ थांनानै थानो, आंनि खाफालनि सिन्दुरखौबो गोजोनै थानो। नोंनि बे गोजा सिन्दुरा आंनि बिनानाव मिनिस्रि आरो सुदेमनि सेबां समान जानो हाया। Oh shit! फलानखौ मैहुर खालामनो फैनाय मोसाया माथो फलाननि फानजारावसो नांबाय। फलाननि हाथिरजोंनो नों फलानखौ मैहुर खालामनो फैदों? अनजालु, दानिया नों बायदि फलाना फानजाराव थानाय मोसाया थैनो थाखाय थियारि जा। आरो नों बायदि फलानाबो सिंहनि गाग्लोबनायाव थैनो थाखाय थियारि जा। गार सोगोमसार, नोंनि आखायाव थानाय हाथियारखौ गार। आरो नाय, बे आंनि आखायाव थानाय हाथियारा सोरनि?
आफा बे हाथियाराथ' आंनिसो अ बे हाथियारा नोंनिनो आइदै थै नों एवनो थैना था नों आंखौ निमाहा होदो बिफा आंखौ निमाहा होदो मैनाथि नों नैदान सेनारिनि बिसि ना नैदान सेनारिनि फुलफु मैनाथि नोंबोदि एसेबां नेहात खामानि मावनो हायो आंखौ आगारदो नागारा नोंसोरखौ आं रावखौबो नागारा दा बेयाव गरसेल' गुलि दंसै बे गरसे गुलिजों सोरखौ गावगोन बेनि जेबो थिरांथि गैया नंखाय बेफोर गासैबो नंखाय बेफोर गासैबो थार आरो जुदि नों फोथायनो गोब्राब मोनोब्ला नोंनो फोरमानखौ आं थाबैनो होनि माया थाबैनो फै नों बेफोरखौ मा खालामखो सोगोमसार दादां अनजालि बिनि सोलेराव नों आखाइ दाहो सासे पापि मानसिनि सोलेराव नों आखाइ दाहो थां अनजालि नों अनजालुनि सेराव थां नाथाय आफा आं नैथि खेब जुलि जानो हानाय नङा आफा बे नोंनि नैथि खेब जुलि जानाय नङा फिसा मानोना सोगोमसारा नोंखौ नोंनि गोसोखौ जै खालामनानै नोंखौ जुलि खालामाखै बियो बोलो बाहायनानैसो नोंखौ जुलि खालामदों बोलो बाहायनानै जुलि जानाया थार जुलि नङा अनजालि थां नों अनजालुनि सेराव थां अनजालु फिसा आं नोंखौबो खावलायदों नों अनजालिखौ नोंनि गोरबोआव जुग जुगामि जायगा होदो फिसा आदै आं नोंथांनि बोसोनखौ फालिगोन अनजालि फै नों आंनि सेराव नोंनि आरो आंनि जुलिनि फेलेंनि सोमोन्दै गासैखौबो मिन्थिखादों अनजालि आं बेवहाय नोंनिबो जेबो दाय गैया आरो आंनिबो जेबो दाय गैया फै अनजालि फै बिनानाव मिनिस्रिनि सुखु गोजोननि थाखाय नों आंनि जिउनि लोगोरि जानानै था अनजालि अनजालु जों आंखौ निमाहा खालाम बै जुलिनि दिनखालि आं नंखाय फावथिना गेलेनानै नोंखौ जोबोद दुखु होदों बुंबायानोना आं गासिखौबो मिन्थिजोबखादों अनजालि नों जिंगा दासि अनजालि सरि अनजालु सोगोमसार सैनारिखौ गावथारनायनि थाखाय आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन सिपाहि एरेस्ट हिम नो इन्सपेक्टर नो मिस्टार अनजालु ब्रह्म इज नॉट murderer of सोगोमसार सैनारि instead of his father Mr. निदान सैनारि is murderer of सोगोमसार सैनारि so I request you please arrest me हाउ वान्डारफुल गावनि थैजों जोनोम होनाय असे फिसाखौ बिफाया गावथारनो हायो आं हायो इन्सपेक्टर आं हायो बिगोमा सिनायनो हायै मासे सैमाया बिगोमानि गोदोनायाव बारखोनानै अननो नागिरनाय सैमाखौ फिसिनानै मा मुलाम्फा नंगौ इन्सपेक्टर आदैनि जाना जि बुंदों बे थारानो सोगोमसार फिसानिल' मार्डारार नङा आं इन्सपेक्टर सोगोमसारनि बिमा आरो सोगोमसारनि आन्डारग्राउन्डआव थानाय मानसिफोरनिबो मार्डारार आं इन्सपेक्टर आं मार्डारार सो प्लिज एरेस्ट मी जाहोनखौ आदालता बिजिरगोन मिस्टार इन्सपेक्टर बिनि आवगाय नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावदो सिपाहि एरेस्ट हिम अनजालु आदै अनजालि थादो आरो नोंसोरनि मोजां मोनज्लायनायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों फिसा नोंसोरनि साननाय मिजिंफ्रा फेलें दाजाथोंसै थादो फिसाफोर नोंसोरनि अनलायनायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय
हेलौ हेडक्वार्टार नै बेवहाय सासे डेड बडि गोलैनानै दं बेखौ लांनो थाखाय एम्बुलेन्स थिनहर